फाग्ला नामा मा होनदोंमोनलाय? माबा माबा सार, नामा ओंखामदो ओमफ्राय साराय होनदोंमोनलै। आया, नङाबा माथो, बावदोंसो। र' गाबज्रि हरनि दै। औ बस, आंबो सासे लानोसै नामा? लाब्रा, सिन्था गैया जाम्बा, लानोसो थिनहरखादों बिगुमायानो। है, आंहाबो हिनजाव मोनसिगोन, आंबो सासे लानोसै। अब्लालाय गाबज्रि हरदोलै बस, नायनो लुगैनाया हाथारला आं। र' फाग्ला, गाबज्रिनि आं र'। ओमफ्राय ओइ फाग्ला, ओंखाम दा साबसिन जागोन ना साराया साबसिन जागोनब्रा? नों माखौ लानो सानदों हा? हेद बस, आंना नायनो मोजां जाबानो जायोलै। आंनोबोलै, आंनोबो नायनो मोजां जाबानो जायो, नायना बावगारलायनो हाबानो जायोलै आंनि थाखाय। है फाग्ला, रायलायबाय थानांलालै, गाबज्रि हरदो माबार। दे दे, अब्लालाय ओइ ओंखामदो, ओंखामदो, ओइ सारायलै साराय, ओइ साराय साराय, ओंखामदो, ओइ ओंखामदो। ए, न'आव रावबो मानसि गैयादांलै, माल माथाखौनो बुद्रानासो लांगोन आं दा बाराखौबा। ओइ फाग्लिफोर, न'आव मानसि दंना गैयाब्रा? ओइ साराय, ओइ ओंखामदो, फाग्लिफ्रा बहा थांजोबखोब्रा बिसोरलाय? ओइ साराय साराय, ओंखामदो, नै ओंखाम ओंख्रि संनो थाखाय नोंसोरखौ लांनो फैदों जोङो। औ थांगौ थांगौ, र' र' र'। सोर फाग्ला मोख्रा बुन्दाफोर गाबज्रिबाय फैखावलायखो दिस्टाबनो मालाय उन्दुनायफ्राव? आयौ फाग्ला, मोख्रा बुन्दासो होनखावखाबायलै जोंखौ, मा सिस्टेमनि हिनजाव जागोनलै बे? थोद फाग्ला, जागोनब्रा जाग्रा बायदि, एसे रांखिनि टाइप दाउ बिमा मा जागोनब्रा बे। गिनोसो ओंखारलां फाग्ला, बिदि हिनजावखौ रायख्रेबनानैसो जाग्रा जाखागोन बेबायदि हिनजावा। थोद फाग्ला, सिन्था लानाङा र', उन्दुनायाव डिस्टार्ब खालामबाय नालाय रागा जोंखागोनथ' आरो नोंबाबो रागा जोंखागोन ना। दे बस, गाबज्रि हरबावलाय दे। र' गाबज्रि हरबावनां। ओइ ओंखामदो, ओंखामदो, साराय, ओरै फैलायब्रा, बायरायाव ओंखारबो खामसालियाव। मा मा जाखो, मानो गाबज्रिया सैमा बुन्दाफोर बायदिलाय? आयौ थैबायलै सयथिबो, सेसखासै। आयौ आदा थैयाहाय सयथिबो, सेसखासै। ओइ फाग्ला, मासि गोसोमब्रा हिनजावालाय, माथो दोखो दोखो हांगार खाग्लिनाय बायदिसो मोनबाय आङो। हाथायाल' हारावराव बेसेबांबा गोजों फाग्लिना। है, बेबायदि हिनजावखौ हाबा लानांगौबा मा जागोनलै फाग्ला, आंनो नांथारलालै बेबायदि हिनजावखौ। फाग्ला हंला मास्टारा बेखायसो जासिमारदों जोंनो फाग्लाया, गावनि फसन्त हिनजाव नङैखायसो फाग्लाया। औलै फाग्ला, गोसोमबाबो गोसोम, इमान गोसोम जायो नालाय मानसिया, दाखुरा खालायनाय गोसोमसोम हांगार बायदि बया गोसोमखालाय माइरै सयथिबो। बेफोरबायदि हिनजावखौ सोर हौवाया लानांगौलै? आयै खबरदार, आङो नांखाथारालै सयथिबो। ओइ आदामोन, मा मेनेम मेनेम जाबाय थादों नोंसोरलाय? थोद, जोंखौ आदा होनाङालै, फंबाय होन फंबाय। ए नंगौ नामा? माथो बडि थडि गिदिर गिदिरथार आदामोन नालाय। हे आदा दा होनबायना, फंबाय होनलै, फंबाय होन। थै, आं आदासो होनगोनहाय। थैबायलै दानाबा। ओइ थारगज', मा जाबावनांगौ जाखो फाग्ला? मा जानो फाग्ला, जेखौ होदों बेखौनो जानानै थांनोसैब्रा। थोद फाग्ला, दावलियासोलै नोंबो, उल्था जाथसो मानसियानो। हेद फाग्ला, आं माला उल्था बुङाब्रा? बहा उल्था नुलायखो नोंलाय? हेद फाग्ला, थख्रा खालि होदोसोलै बाराखौबा। थोद फाग्ला, मा गोसो जाबानो होनोल' नागिरोब्रा नोंलाय, आं गियोलै, थोद थोद थोद। माथो उल्था बुजिनांगौ बिमा खर', मा जाबावनांगौ होननाया मा जाबावनांगौनो फाग्ला बोरनाय गोनांना। बेखौसो होनदों आरो नोङो फाग्ला, बावदोंलां। बावनानै खिया मोनजागोन नामा फाग्ला, सिरि थादो। आयौ आयौ, आदामोनहा माबा नांलायबायसो दे। थात थात थात, आरो दा होनबायना, बुजिया नामा नोंबो? फंबाय होननो थिनखाबाय। थोद, आं फंबाय होना होनखाबायना, आङो आदासो होनगोन। थोद बुरबक, नों बायदि बुरिरिखौलाय सोर माबा बिनानाव बायदि लेंलाबायनोसै? थोद, आं बुरियाखै, दासो सिख्ला देरफुहांदों आङो ओरैनोबा। थैबायलै सयथिबो, बबे एंगोलाव नायनानै गावखौ सिख्ला होननानै लाखोलै फाग्लि बुरिया? दासो देरफुहांदों होनलायलायबावो नामा, थैबायलां। माथो नोंदों नोंलाय फाग्ला, आजिखालि बुरिफ्राबो सिख्ला होननानै लालायलायबावो गावखौ, हौवा गोदान मोनगौबा मोनगौबानो बुहेहे बुहाहा अमा मोदोमखौ लानानै। औलै फाग्ला। ओइ माबा आबै, ओइ आबै, नोंखौ आबैसो होनोसैलां बाल। मा आंखौ आबै होनदों? ओइ फाग्ला गोनांफोर, बबे एंगोलाव नायनानै आंखौ आबै होनखो हो? जोथार जागोनबोलै आंजों, हौवा थौवानि खोथा गैया बाल, मोजां बाथ्रा रायलायनो रोङाबा। मा जोंखौ जोथारनो ना नोंखौ जोगदावनो हो? फुटबल बायदि हामफुथि दामफुथि दुलुर दालार अमा बायदि मोदोमखौ लानानै बे दुखि देखायफैनो नाङा दे, मिथिबाय आबै? दुर फाफसफोर, आंखौ आबै होनदोंना नोंसोरो? जोथारजोबगोन आङो नोंसोरखौ साफा साफा। हाबा मासि बानलु बोरदोनलै फाग्लिया, बिराद दिउ दिउखा फाग्लिया रागायानो, हंला मास्टारनि बिसिखाय हंलि जाबायलै बेबो। बस, नङाबा माथोब्रा? फाग्ला, हंलि मेदाम, अ हंलि मेदाम, नोंना नामा ओंखाम दोना साराय हो? बोरो नोंना बिलोगो सासेयालाय? आंना ओंखाम दोसोहाय फाग्लाफोर, ओंखाम दो गैयाबा नोंसोर आंखौ लांनो हागोन दे। नोंखौलाय मा लांलाबायनोसै गोदाव सोरावलाय, असाइस बासाइसलाय बुहे बुहा अमा मोदोम फाग्लिसो माथो नोंलाय। दाउखाखौ नोंखौनो होनोमोन खोमादां र'। नोंना बिलोगो सासेयालाय बहा थांदों हो? गोसोम हो, गुफुरा बहा थांदों गुफुरा? ओइ फाग्लि गोसोम ओंखाम दो हांगार दाउखा, गुफुरा बहा थांदों बगायालाय? आइ फाग्लि, ए फाग्लिया खोनामाराखैलै, गल' दिन्दांसो जानानै दं फाग्लिया, आंखौसो फिदा जाबाय खोमादांलै बडिखौ नुनानै। ओइ दनजि फाग्लि, गुफुरालाय बोरो हो गुफुरा? ए फाग्लिया होदोसोलै, आन्दायबायसोदां मानसियानो। ओइ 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 गोदाव सोराव, आंखौ मा नुदों हो नोङो? फाग्लि बुरि, बुरि मानसिया बारा नायबाय थानाङालै सेंग्रा मानसिखौ, लाजिनाय मोनो। थाथ। नै सौजागोनलै बिगुर, आंखौ नायबाय थायो बिगुरा, होदोसोलै बाराखौबा। आच्छा, मा होनबावनांगौब्रा बे फाग्लि बुरिखौलाय, सिख्ला गोरलैसो सानखो ना माखो गावखौनो। ओइ फाग्लि बुरि, बारा नायनांला, लाजिबाय आङो। हिनजाव गोदान नङा आङो नायजाबाय थानो नोंजों। हे, फाग्लिया गल'बायसोलै माथो। मा होनबावनांगौ जाखोलै बेफोरबायदि बुरि मानसिखौलाय। फाग्लिया सेंग्रा नुबानो गल'लाबायग्रासोदां मानसियानो, बेखायनो गाबज्रिनाय लोगो लोगो थमब्लेट बार'लाबायदों फाग्लिया एन्जर गुदुंनिफ्राय। आया आया आया, थैबायलै, माबा ए हा होसोना मिनिबावबाय। जालालै बेजों माइरै होमारनांसिगोनसो लखरा। आंनि उदैयाव दांबायलै आदाया, खर'बो फोनांलायबावबायसो, एवथुलायबावबायसो। ए फाग्लिया जाम्बिसो जाखोना माखोलै, रोनावबायसो माबा। बुबाबो साबावा बेफोरनावसो, अमा उदैथ' बेखायनो सानो रोङा फाग्लिना। जावलियासो जागोनलै होद बे फाग्लिजों रायलायबाय थानांगौबा। हाथाइसो हाजेव जेव देखायलायबावबाय फाग्लिया, हाजेव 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 मिनिलायदों हनै हंलानि बिसियालाय। तेरे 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 रे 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 रे। दिं थिखि थिखि दिं थिखि थिखि दिं। आं नायनो हाया गोसोमसोम हिनजावखौ, बिदि हाराव हाराव मिनिब्लाथाय आंहा गोसोआ मानोबा गिखांबायो। सोर फाग्ला गोनां गोदाव सोराव रोनाव फैखोलायब्रा जोंनि न'लाय? ए बेथ' नोंनि बिलोगोनि आवाजसोलै। थारायनि मा होनो हा? लेंहरसै आं बुरि। है, थाब लेंहरलै बस, सोंबाय थायो नामा बुरि मानसिनावनो। औ दे। थाबस्रा बेखौल' फसायो बाल, आंखौबा फसाया बुरि होननानै बखिलायबावो। थोद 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 फाग्लि बुरि, नों बायदि अमा बुरि रे हिनजावखौलाय सोर लानोसै? अमा सिख्लाखौसो लागौमोन दा, नों बुरिबायलै, खामानि गैला। आरो बेनि सायाव मोदोमानो एहे हांगार बायदि गोसोमसोम दाउखा लायबावसो, दाउखा दनदिदि गुस्थि फेरलायलायनो फाग्लिया। मुगै सुगै मालायनि न'आव फैनानै मासि दुगालै नोंसोरो, रायलायाबा नोंसोरजों फाफसफोर। हे फाग्लि बुरि, रायलायनो बाखादोंसो नोंजों जामजिलाय। नायहाबलायबावो फाफसिया, थाख्लुख्लुनो नायजाया हसिया मुगै सुगै मुदुमफुल खर'आनोसै फाग्ला गोनां मोदलालानो नायहाबलायबावबाय। जोथार जागोन बाराखौबा मासदिनि जोना उरायदाव होजागोनबो, लेक्सा मारिनो नाङा सेंग्राफोरनि सिगाङाव। रायलायखायाबा आङो नोंसोर बायदि थख्रा खालि हौवाजों। मा फाग्लि, आंनि थख्राखौ खालि होननानै बोरै मोनथिखो नोंलाय? माथो नोंनाबो थख्राया जुजायसो दंजोबोनो। फाग्ला गोनां, आंना जुजाय गैया, नालेंखर बिदैसो दङ। मा नोंना नालेंखर बिदै दङ, जुजाय गैया? लाबो, आङो नालेंखर बिदैखौ लोंनि एसे। फाग्लाफोरजों रायलायनांगौआनो मुस्किलसो, थांसै आङो थारो। ए सोर थानो थिनदों नोंखौलाय? थां थां थां, माथो नोंखौ दहायनो थां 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 होनखादोंमोन आङो। थांबायलै सालिया, हिनजावफोरबाथाय मा खालि होननाय हुदा दंथाय, बाखायोसोलां बे होननायाबा मा होननाय जायो, बिसोरबा गावसोरसो मोनथिसिगौ आरो। रागा जोंबाथाय माबा होननायानोसै आरो हिनजावफोरनि थाखायबा जाखाया। ओइ फाग्ला, गुफुरा लेंहरलाय, गुफुरखौ लेंहरदोब्रा। मा हारसिङै गोदाव सोराव रायलायलाबायग्रा जाखो जाम्बा? दुर फाग्ला, नों सिरि था। दे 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 दे। दे। दे दाना लेंहरदो बस। औ ओइ दावब' दावब' गुफुर, ओइ गुफुर, फाग्लिया बहा थांखोब्रा बेलाय? ओइ सेकेन्ड हेन्ड फाग्लि, फाग्लिया सेकेन्ड हेन्डबाबो दाबो फैबावाब्रा। मा सोर फाग्ला खर' गाज्रि गाबज्रिलाबाय थाखोब्रा आंखौलाय? मालाय कुमकुम भाग्य सिरियाल नायनायाव डिस्टार्बनो फाफसिफ्रा। र' थांगौ थांगौ जावलियाफोर। फाग्लिया कुमकुम भाग्य सिरियालसो नायलायबावदों, जोथारदोसोलै। मा मा सिरियाल नायोब्रा बे फाग्लियालाय? फैलै माबा दा उनाव नायबाय था, ओरै फैग्रो होनदोंलै, दा उनाव नायबाय था सिरियाल ना टिरियाल। सोर जावलियाफोर सोर सोर नोंसोरलाय? आंहा नागिन नायबावनांगौसो र'। ए नागिनलायबावसो नामा? थैबायलै, मासिबां सिरियाल नायनो हागौब्रा बे हंला मास्टारनि सेकेन्ड हेन्डआलाय। ओइ फाग्लाफोर, जानला मोनला आंखौ बुंबाय थानाङा। सोर सोर नोंसोरलाय मोख्रा बुन्दाफोर? मालाय नागिरनाय नागिरनायाव डिस्टार्ब सालाफोरा। ओरैनोबा आंहा बिरखौ मोजां मोनथारो, बिरसिंगानियाखौ बाल। ओरैनोबा आंना बिरा बहाबा गोमानानै दङ, दुखु मोनलायदों आङो। आयै थैथारसै, आयै 5 मिनिटल'सैनो थैसैयानो। सिरिथा नोंनि बे बिर तिर सिरियालनि बाल, दानो बाराबा न' सिङाव हाबलांगारगोनसो आङो बाल। मोनथिनाय नङा दे, फैनोबा फैखा, बायह्रायाव ओंखारबोखा, नङाब्ला न' सिङाव हाबहैगोन आङो। सोर फाफसिफोर नोंसोरलाय? जानला मोनला हाबफैनाङा मालायनि न' सिङाव, दा हाबफैखा होनखादों। मा हाबलांबालाय मा जानोसै? नों ओंखारबोआबाथाय हाबलांगोनबो नै, हाबलांहां हाबलांहां जाना दङ। फाफसिफोर, आं नागिरनायदों होनदों, बुजिया नामा? ओरैनोबा आंना बिराथ। दासो हाबा जानो सोरबा लांलाबायबाय। थैबायलै। थुद फाफि बिमा खर' माबा आदि नागिन माबा माबि माबा बेरनो सोर फाग्लि बेलाय बिमा खर'र' आदि नागिन बेलाय आरो बे माबा बिर ना मा होनो बिरखौसो मोजां मोननायो। आयै थैथारसै सनाया होलायलायबावदों जोथाहैदोसोलाय बाराखौबा हो। दुर फाफिफोर स्रेथा थांगौ र' नायखांथारसै र' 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 नायखांथारनोसै जोबथारनोसै र' एसेल'थारसै। मा फाफसा माखौ नायखांनो नागिरलाबायखो बेलाय फाग्लियालाय जादुसो रोङो ना मायोब्रा बेलाय मा माखौ नायगासिनोब्रा बे फाग्लि सेकेन्ड नालाय एसेल'थारसैलायबावनो फाग्लिया मा माखौ एसेल'थारसै बेबा थांनानैसो जोगासिनो जोहैदोलै फाग्लिखौ। मा मा फाग्लाफोर नोंसोरसोमोन बरि थदि सालु थालु बरिया बाब्रे फाग्लाफोर बबेनि जाखो नोंसोरलाय बरि थदि बा तामाम खादे मायरि बा टेटुबो दंजोबलायबावोसो माथो सासेना थाख्लुख्लु लायबावोसो माथो खर'आबो माथो मुदुफुल फिथाइ बायदिसो। दुद साला इमान मोजां मोननानै लेंहरबाय बायरायाव फैनो थिनलायलायबाय नायनोनो आंखौसो बखिलायबावबाय फाग्लिया। ओइ नोंनो ना सेकेन्ड हेन्डा फाग्लि हंला मास्टारनि सेकेन्ड हेन्डा। औ मा मा जादों? जेबो जायाखैलै माबा हाफपेन्टसो गाननानै थालायलायो माथो नोंलाय। मा ना लंपेन्ट गाननांगौमोन फाग्ला? गाननाङा दे थिगैनो दं थिगैनो दे। दे नोंहालाय माथो गस्ला गाननानै फैयाखै ना गस्ला गैखाया नामा नोंहालाय ना आं बायना हरनांगौ? हेत बखिनाङा बारा गानखायाखैसो आङो दङब्रा आंनावबो दंनायालाय मेरला दं दामा दामि दं गस्लाया गानखायाखैसो आङो बानानै। अह गानखायाखैना बडि देखायनो गोसो जाना गानाखैब्रा नोंलाय। हेत बखिबाय थाना आंनि सिगाङाव जानला मोनलानो। मा नोंसोर बायदि बडि गिदिर गिदिर सेंग्राफ्रा गस्ला खुनानै लांथिया बेरायग्रा हुदा दं नामाब्रा ना बडि देखायनो लांथिया खुनानै बेरायो नोंसोरलाय फाग्लाफोर? थोस बस जावबायसोलै माथो लाजिबायसोलां थांसैलायथ' फाग्ला बेयाव थानानै बखिजाबायसो थागोन नांलाय हिनजाव थिनजाव फाग्ला नों सिरि था बेसे सिरि थानोब्रा फाग्ला सिरि थानोबा था थायाबा लागायजागोन बेथा र' नोंबो हो दे बाल लायरायथारलाबो आं ओइ सेकेन्ड हेन्ड। मा? जेबो नङा थुद फाग्ला। ओइ सेकेन्ड हेन्ड नोंहा दख'ना दंना गैयालै? मा फाग्ला मुदुफुल खर' दख'ना गैया जायो नामा आंनावनो जाम्बा? होनबालाय माथो आथिं नुजालायनाय हाफपेन्ट गानखो नोंलाय फाग्लि हाफपेन्टआनो थोलायलायला आथिङा नुजाजोबलायलायबाय बा आथिङाबो माथो फारसे गोसोम फारसे गुफुरसो दासो मोजां नायसनबावदों आङो। थुद फाग्ला सोबोजागोन जाला माला लेक्सार मारिनाङा। ओमफाय हाफपेन्टखौनो हालायलायै गानबाय नोङो फिसासाखौनो आथिं नुजालायनाय गानबावबाय नामा थैबायलां बे फाग्ला हंला मास्टारा मा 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 माबायदि हिनजावखौ लायोब्रा फाग्लासो सासेयाबो दाउखा बायदि गोसोम बेसेबांबा गोसोम सयथिबो आरो सासे सेकेन्ड हेन्डआबो गुफुरलाय मानसिया मोखाङाव नाथाय आखाइयाबो आथिङाबो फारसे गोसोम फारसे गुफुरसो फाग्लानि मा माबायदि हिनजाव लायो बुरबगा बेखौनो जोंखौ लांफैनो थिनलायलायबावबाय दाउ खिबुआ आरो बिनि सायाव सेकेन्ड हेन्डना हाफपेन्टआनो थोलायलायबावलासो सेसखासै माइरिबो हाफपेन्टआनो थोबावला। थुर जाम्बा बुरबक हाफपेन्टनि मडेलानो बिदिनोखाबा जाम्बा। नंथारालै बे आइखोमबो सयथिबो उन्दै उन्दैफोरनि पेनखौनो बायनानै गानलाबायनायसो खोमा। थुर जाम्बा बुरबक जेबो मोनथि रोङै जात हाफपेन्टनि स्टाइलानो फिसाखा। नङा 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 नंथारा बेयो उन्दैफोरनिखौसो बायना गाननायानोलाय। थुर लरग' जेबो मोनथिखाया सयथिबो हाफपेन्टनि स्टाइलानो फिसा जाथखासो फाग्ला। है आं बिसास खालामथारालै बेबायदिखौ नों उन्दैफोरनिखौसो बायना गानखादोंब्रा मोनथिखायोलै आंबो थगायनाङा जाम्बि लरलि। थुर बुरबक जेबो मोनथिया फाग्लाफ्रा थां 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 थांदो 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 मानो फैदों नोंसोरलाय जोंनावलाय बाखाबायसो आं मानसिफोरखौनो नायनोनो। हेद आंबो नायनो बाखाबायलै नोंखौ थांसैबो जों थानोबो लुगैखायाखै नोंसिनि गुरथि जे न'आव। थां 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 मानो थादों? असेस बासेस फाग्लाया मोदलिलिनो फाग्लाया दाउबो गोरा रानसो मानसिया होमबा बेसेबांबा गोजौ। गावलाय गावलाय फाग्लाया मोदलालानो मुगै सुगै बोरमा फान्थाथानो गाहाय हाय हायथाथा फाग्लाया हिनजाव सुरि बायदिसो। दोर पापि आयथार गज' थांसैथ' बेयाव थानानै लाब गैया फाग्लिसो हिनजाव होमबा हिनजाव बोनानै लांनो नागिरनाया सेस सासेबो मोजां नङा बिगुरनि। औलाय बस थौ थांसै थौ साफा नङा साफा मुं फामफाजोब बिगुरफ्रा सासेया मोजां जालायबाय महरा हनै थाथिखिद्रायो आरो मोदोमाबो फारसे गुफुर फारसे गोसोमलायबावसो आरो सासेखौथ' मा होनबावनो दाउखायानो हाखाया फाग्लासो ओंखामदो नालाय मा होनबावनांगौ गोसोमसो ब्लेक ब्लेक गोर्ल ब्लेक गोर्लसो होनांसिगोन बेखौ आरो माथो होनबावनांगौ थादो व्हाइट गोर्ल सेकेन्ड हेन्ड बे हंला मास्टारखौ दामियाबा गोसो सोरांखाला आङो फाग्लाया आंनि हिनजाव फसायखानायखौ गावहा लाबोबायसो खोमा बियो थौ थांसै थार गज' लाब गैया बेयाव हिनजावफ्रानो सासेबो मोजां गैया बालनि थौ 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 थौ।